खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 20 जानुवारि 2026 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, साख्रियाव बिबान जौगानो हागौ। रांखान्थियारि थासारिया साबस्रांगोन। गावखौ जोथोन लानाया गोनां। वृष राशि, आखायाव फैनाय मोजां खामानिया गलांफिनगोन। नखर संसाराव जेंना नुजानो हागौ। साननायनि उल्था साना बारगोन। मिथुन राशि, थांखि लानाय लामायाव हान्थिनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाय जाफुङैयाव गोसो बायगोन। कर्कट राशि, लिरनाय फरायनायाव जौगासारनाय मोनगोन। उन्दैफोरनि मान आरो गेदेरफोरनि बोर होनाय मोनगोन। सिंह राशि, फालांगियाव मुलाम्फा मोननो हागौ। सोलो बाहायनानै जौगासारनो हागोन। रांखावरिनि गोनांथिया बाङाय जागोन। कन्या राशि, नखराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। जेंनाया गोसोखौ गेरेबहोनो हागौ। गोसोखौ गोरा खालामनानै थानांगोन। तुला राशि, लोगोजों थगायजानो हागौ। गोजान लामा हान्थिनानै देहाया लोरबां जानो हागौ। गावखौ जोथोन लानांगोन। वृश्चिक राशि, गोसोआ गोजोननायजों बुंफबगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंजोबनो हागोन। साना रंजा गोजोनै बारलांगोन। धनु राशि, देहायाव बेराम आजार नुजाथिनो हागौ। फाहामथाय लानायाव रां खरसा जासोगोन। बेसेन गोसा मुवा बेसादखौ जोथोन लानांगोन। मकर राशि, देहाखौ लानानै गोबां जायगा दावबायनांनो हागौ। रोंगौथि गोनां फाहामगिरिनि सुबुरुन लानांगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कुम्भ राशि, दाय मावनानै हमजानो गिगोन। जानो लोंनो खहाबै जागोन। साजानिफ्राय बारग'नो रां खरसा खालामगोन। मीन राशि, गोसोआव गिलुं गिलुं सानस्रिया जायगा लागोन। लोगोफोरनो गोसोनि खोथा फोरमायोब्ला गाहाम। हारसिं थायैया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।